खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमबो सिबियारिनिसिम आवसिया फोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै जोङो बर' हारिनि मोनबा फोरबोनि मादाव नैथि फोरबो बे आवसिया फोरबोनि सोमोन्दै गुवारै सावरायनो नागिरदों आरो बेखौ लानानै जों दिनै आलासि हांख्रायना लाबोदों। बिथां गेदेमा आलासिफोरखौ आङो सिनायथि होनो नागिरदों। गिबियावनो नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मानव गेदेर प्रबिन स्वर्गियारि बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय खावलायबाय, लोगोसे बिथांखौ बरायनाय जाबाय। आरो बिथांजों लोगोसे हांख्रायना लाबोबावदों नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावगिरि मानव गेदेर किनाराम बर', बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे बरायनाय जाबाय बिथांखौ। आरो दिनै जोंनि गेजेराव दंबावो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि हाबाजानगिरि मानव गेदेर खासाव दैमारि, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय, लोगोसे बिथांखौ बरायना लानाय जाबाय। आरो जोंनि गेजेराव दंबावो नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावगिरि मुस्रि मालसिं बसुमतारी, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे बिथांखौ बरायनाय जाबाय। दा दिनैहाय जोङो बे आवसिया फोरबोनि सोमोन्दै गुवारै मिथिना लागोन। आं गिबियावनो खावलायनो सानदों दिनै आवसिया खेराइ फोरबो, बे फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोगासिनो दङ। बिनि सायाव आङो फोरमायना होनो थाखाय आङो मुस्रि किनाराम बर' आबौखौ खावलायनाय जाबाय। बाथौ बिबुंसार नायगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। दिनै थोंजोङै खेंफोरथि होनो थांनायाव दिनै बर' बाथौ सिबियारिनि जिथुनिखि नैथि फोरबो, बियो बे नैथि फोरबोखौनो आवसिया खेराइ फोरबो होननानै बुंनाय जायो। दा बे आवसिया खेराइ फोरबोआव जिथुनिखि माखासे गोदो गोदाय आजै आजौनिफ्राय जों उन्दै समनिफ्रायनो नुबोनाय बायदिब्ला गोबां बर'नि नेमखान्थिजों, बाथौआरि समाजनि नेमखान्थिजों फालिफुंबोबाय थानायफोरखौ नुबोदों आरो दिनैसिम नुबाय थादों। बै समाव जिथुनिखि आंनि आबौआ जेलानोखि मोसौ दोनदालखौबो, मोसौ खुन्थिया दोनायखौ जिथुनिखि हा बिमा बैसोमुथिनि सायाव दोआमोन, इनाय अनागार खालामामोन। बे समाव आवसिया खेराइ फोरबोनि सिगांग्रो जिथुनिखि गावबा गावनि गामि गावबा गाव खुन्थि थुयै थुयै गारबोयोमोन। सोराङोब्ला मोसौखौ बै समाव आवसिया खेराइ फोरबो जोबजासेम बा 11 सानसिम बै खुन्थियाव खाहैनाय जायोमोन। गोदान गोदानै बे जिथुनिखि जायखौ आवसिया खेराइ फोरबो जोबा सान्दे मोसौ खुन्थियाखौ बिमा बैसोमुथिनि सायाव गोदान गोदानै दोनाय जायामोन। दा बेबायदियै बे लैखोनखौ जों नुबोबाय थादों बै समनिफ्रायनो। आरो दिनैबो दिनै जों बे नैथि फोरबोनि समाव जिथुनिखि आजै आजौआ फालिबोबाय थानाय नेमखान्थि बायदियैनो जिथुनिखि जों दायो 11 सानाव फालिफुंनाय जायो। ओइ समाव 11 सानावहा गाजा गोमजायै जिथुनिखि आर'ज फालिफुंनाय जायो। जिथुनिखि आसार दाननि 1 खालारनिफ्राय 7 खालारसिम जों हाल खदाल बायदिसिना आबाद मावो। बिनि गेजेरजों 7 खालारनिफ्राय 8 खालार जेला हाबगोन, 8, 9, 10 बे सानथामखौ थोंजोङै हाल खदालखौ दोनथ'नाय जायो। बिमा बैसोमुथिखौ जों मान होनाय जायो। दा बिनिफ्राय 11 खालाराव जों दिनै आलो गोजोन जै जै मै मैहै दोलै नोगोरै बयबो रायजो राजा बाथौ सिबियारिनि थानसालियाव थांनानै ग्रोम ग्रोम दिनै खाम सिफुं थरखा जथा गेजेरजों जों दिनै आर'ज खालामफुंनाय जायो। जिथुनिखि दा बहाय जिथुनिखि माखासे बे नैथि फोरबोनि समाव जिथुनिखि बेखौनो आवसिया खेराइ फोरबो होननानै बुंनाय जादों दि जिथुनिखि बै समाव हाल खदाल बायदिसिना बयबो मावफ्लांब्ला बेखौ आजै आजौनि समावहा जुरिमाना लानाय जायोमोन थोंजोङै। दा जोंनि नैबे जिथुनिखि बाथौ सिबिनायनि गेजेरजों, बाथौ फोसाबनायनि गेजेरजों जों दिनै साबसिननिख्रुइ हामसिन जाबोनो हमदों। जायनि जाहोनाव बे आवसिया खेराइ फोरबोखौ जेरैबायदि बुंनाय जादोंदि सासे बिमाया सासे गथ'खौ जोनोम होनो थांनायाव सुवा गोग्लैदों होननानै बुंदों। थिग बिदि लैखोन बे सासे जिथुनिखि सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौनि जिथुनिखि सासे मोदायजो बा सासे बिथांनि थान्दै, साबा गुरु थान्दैनि सासे थान्दै बिमा हायलुं मोदायजो। दा बिथाङा जेलानोखि सासे बिमाया गथ' जोनोम होयोब्लाबो
बिथांनि बिखायावनो गोग्लैयो आइ बैसोमुथिनि बिखायावनो आरो जेला दंफां लाइफां गायदों आइ बिमा बैसोमुथिनि बिखायावनो गारि मटर कारखाना बेफोरबायदि खालामदों बेबायदि बिमा बैसोमुथिनि बिखानि साजोंनो दा बेबायदि थिग बिदिखायनो जों दिनै बिथां आइ बिमा बैसोमुथिखौ जों दिनै बेखौ सनमान जासिदों जिहेतुनाखि मोनबा फोरबोनि गेजेरजों दिनै नैबे नैथि फोरबो बा नैथि फोरबोआव जाहाथे जों बे बिमा बैसोमुथिखौ बोसोराव खनसेयै जों दिनै मान होनाय जायो दा बे जुदि दंफां लाइफां जिब जुन्थु दाउसिन दाउला मानसि दुमसि गासैखौबो बिथाङानो सोरजिनानै फोथांनानै लाखिदों दा बे हिसाबै बे आइ बिमा बैसोमुथिखौ जों गोबां दिनै जों मान खालामदों आरो बिनि गेजेरजों जों दिनै इनाय अनागार बे आवसिया खेराइ फोरबोनि गेजेरजों जों दिनै जायखौ बुंदों आमथिसुवा होनना बुंबा सरासनस्रायै थोंजोङै बर' समाजा बुजियो दा बिनिखाय बे सुवानि गेजेराव आइ बिमा बैसोमुथिनि सायाव जों जेबो गाराय इनाय अनागार खालामा बेबायदि होननानै जों दिनै जों मानिफुंनाय जायो जिहेथुनाखि सासे आंनि आइया थैयोब्ला आंनि आफाया थैयोब्ला दा बे संसारनिफ्राय बिदाय लालांनाय समाव आइ बिमा बैसोमुथिखौनो दिनै बिथांनि बिखाखौनो सिंखावनानै बहायनो जों दिनै फबबोनाय जायो थेवब्ला अब्ला बे बिमा बैसोमुथि आइया बुङाखै इनाय अनागार आंनि सायाव एफाग्राब मैला गेसाव गोथैखौ आंनि सायावहा बिखा बोखावनानै दाफबसै आंनि सायाव इनाय अनागार दा खालामसै होननानै बिदिनो आइ बिमा बैसोमुथिया बुंनाय जायाखै दा बे हिसाबै जों दिनै बर' बाथौआरि हिसाबै जों दिनै बेखौ मान खालामदों मोनबा फोरबोनि दा दिनै नैबे दा नैथि फोरबो आमथिसुवा खेराइ फोरबो दा बे समाव जों बै 10 सानखालि बेफोर गासै नेमखान्थि आसार खान्थिखौ जों दिनै आसार दाननि 7 खालारसिम खामानि दामानि मावनानै 8 खालारनिफ्राय बन्द दोननानै 11 खालाराव जों बै थानसालियाव दोले नोगोरै जों आर'ज खालामहैयो दा बेखौनो जों दिनै आवसिया खेराइ फोरबो बुंनाय जादों साबायखर थाबाय एसेनोसै खुलुमबाय साबायखर थाबाय नोंथां फावगुरु किनाराम बर' आबौनिसिम आङो दायो बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि नैथि फोरबो आवसिया फोरबो बिनि सोमोन्दै एसेबाबो खेंफोरथि होबाय आं दायो नैथियाव जोंनि नोलोबारि बि आब्दुलारि बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मानाव गेदेर प्रबिन स्वर्गियारि बिथांनिफ्राय आङो माखासे बाथ्रा मिथिना लागोन बाथौ धोरोमनि मोनबा फोरबो एबा आसार खान्थिखौ आसारि दौरिफोरा मावजेनग्रोनांगौ जायो दिनैनि समाव दौरि आसारिफोरा गोख्रों साखाफारा जानांगौ बिनि बागै नोंथांखौ एसे फोरमायना होनो थाखाय आं खावलायो गिबियावनो साफ्रोमबो बाथौ बिबुंसार नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय दा जिहेथु बाथौ धोरोमारिनि नियम खान्थि बायदि जिहेतु मोनबा फोरबो बे मोनबा फोरबोनि सायाव आसारि देउरिफ्रा माबायदि साखाफारा जानांगौ बिनि सायाव आंखौ देउरिफ्रा बा आसारिफ्रा साफ्रोमबो फोरबो मोनफ्रोमावबो माबायदि बावनांगौ माबायदि थिनांगौ माबायदि नियम खान्थि खालामनांगौ बिनि सायाव मिथिनाय आरो गियान थानाया मोजां जाहाथे जों बावनाय थिनायफ्राव जेबो भुल जाया जाय आसारि देउरि बिसोरो साफ्रोमबो गावबा गाव खामानिफोरखौ मावनो थाखाय आवगायबोनांगौ फुङावनो सिखारनानै दुगैयै दोलोबै जिफोर नियम खान्थि दङ मावनांगौ हाबाफोर बावनाय थिनाय आरो बे बावनाय थिनाय जिथु जायगायाव जि खांख्ला थुनाय माइनाव बिथायाव माइनाव बावनाय बेफोर गासै नियम खान्थिफोरखौ जों रोंनांगोन आरो बेजों लोगोसे फोरबोनि समाव जोंहा जिथु 18 जन गुरुनि नेरसोन बे नेरसोनखौ जों होनांगौ बे नेरसोनखौनो जोङो खांख्ला थुनाय होनना बुंदों जायखौ जोङो खांख्ला थुनानै गासै लाइजाम 33टा लाइजाम होनानै बा 33 लाइजाम होनानै जि बावनाय बे बावनाय नियम खान्थिखौ जोङो स्पष्ट भाबै आसारिफोरा रोंनांगौ जायो देउरिफ्रा रोंनांगौ जायो आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि देउरिफोरनि
बुंनो थाङोबा दिउरिफोरनि जितु मावनांगौ हाबाफ्रा आखल आखुआवबो सोनारो जितु मावनो बानाङा जितु आसारि जाबाय जेला आरो दिउरि जाबाय जेला जों दिउरि जानानै जों गाव माबायदि थानांगौ जोंनि खामानिया माबायदि मावनांगौ बेफोर खामानिफोरखौ जाहाथे साखाफारायै मावो जिथिंबो रोंगौथिया थानाय जायो जितु लाइजाम बनायनिफ्राय लानानै लाइजौ बनायनिफ्राय लानानै बिनि बावनायनिफ्राय लानानै गासैखौबो जाहाथे रोङो आरो बावनायाव जाहाथे जेबो गेना गोरोन्थि जायाजासे बावनो हानाय बेबायदि जायो आरो जों रोङाब्लाबो आसारि दौरिफ्रा गोदानै जुदि रोङाब्लाबो बे सोलोंनो थाखाय नाजागोन आरो गावखौनो सासे गोरों आसारि बा दिउरि जानो नाजानाय बे नाजानाया थानांगोन आरो बिनि नाजानाय आरो बिनि रोंगौथियानो बिनि गुनागुन आरो बिनि मोजां मोनसे मा होनो मानसिफोरजों बाख्नायजानाय खामानि मावनाय जागोन आरो बे बाख्नायजानाय खामानि मावनाय जायोबानो गासै सिबियारिफ्रा बिथांखौ सनमान होगोन आरो सनमान खालामगोन दा बेबायदि दा बिनिफ्राय जाहाथे आरो बिथांमोननि आखल आखुनि सायावबो आं फंनैसो बुंनांगोन बायदि सानदों सासे दिउरिया बुंनो थाङोब्ला मोनसे समाजनि मोनसे ओनसोलनि गासै बाथौआरि सिबियारिफोरनि सासे इसोरजों समान गोहो गोनां जायो बिनिखायनो बिथांनि राव फावफ्रा हिफाल हिफाल जानो नाङा रावबो सुबुंनि गोसोआव जाहाथे आघात मोनि बाथ्राफोर बाहायो सोरजोंबा बिनि जितु माव दिन्थिनाय बेफोरो जाहाथे गुबुनजों सोंखारि जाथाव जाया खारन बियो आखल आखुफोरखौ मोजां दिन्थिनांगोन आरो बिनि रायलायनायफ्रा मोजां जानांगोन बिनि मावनायफ्रा डिसिप्लिन जानांगोन बा आब्रुथियै मावनाय जानांगोन बे मावनायनि गेजेरजोंसो बिथांखौ सासे मैखोम मोजां सासे गुनि गियानि देउरि होननानै बाख्नाय जानाय जागोन आरो आसारिफ्राबो बिदिनो आसारिफोरनिया हाबा दाननाय आरो सारादु खुंनाय बेफोराव गुबुन गुबुन गामिफ्राव थांनानै जितु बै गामिनि मानसिफोरखौ सारादुखौ बोरै खुङो हाबाखौ बोरै खुङो बिनि नियम खान्थिफोरनि सायाव बिहा रोंगौथिया थानांगोन आरो रोंगौथिनि गेजेरजों बियो हाबाखौ जाहाथे बयबो रायजो राजाया गोजोननाय बायदियै बे हाबा दाननो हानाय बिदि गोहोआ बिनियाव थानांगोन आरो मोनफ्रोमबो बावनाय थिनायाव जाहाथे गोरोन्थि गैयि जासे आसारिफ्रा थांनानै दिउरिफ्रा बिनि जा जगारखौ खालामना दोनबाय थादोंब्लाबो बे दिउरिफोरनि जा जगारफ्रा मोजाङै थिग जादों जायाखै बेखौबो जाहाथे आसारिफ्रा थांनानै नायनानै थिग थाक खालामनानै हाबानि जितु हाबा दाननाय हाबाफारि बेफोरखौ मावलाङो बेखौ आं सानदों आरो फारसेथिं जोंहा माब्लाबा बे हाबा दाननाय समाव आसारिफ्रा हयथ' थांफा फैफा बा बबेथिंबा सोरनिथिंबा बारलांनाय बारबोनाय बेबायदि बायदिसिना फोर जानो हागौ बिनिफ्राय केयारफुल जाना थानाया मोजां थारमाने बिनिफ्राय साख्रित आरो गावखौनो दिदोमै थिगै थानाया मोजां होननानै आं सानदों जिहेतु माब्लाबानि समाव खैना गथायनायनियानो जा बा हौवा हिन्जावनो माला गानहोलायनायानो जा बेफोराव माब्लाबा जोङो आख' बाख' जानो हागौ बे आख' बाख' जानायनिफ्राय जाहाथे जों बोरै बारग'नो हायो बिनि सायाव दिउरि आसारि साफ्रोमबो जाहाथे साख्रित जानाया मोजां दा बेखौ आं हास्थायदों आरो बिनिफ्राय जोङो जाहाथे बावनाय जों जेसेबां हायो जोंनि बावनाय थिनायफोरावनो जा जिखिनि खामानियावनो जा दिउरिफोरनि माबाया मोजां जानांगोन आरो जोंहा मोनसे गुनागुन थानांगोन
दिउरिया मालायजों गुबुनजों जेब्लाबो गाज्रि मोनजानाय भाषाफोर बाहायनाङा आरो रायलायनांगौब्लाबो खम परिमाननि रायलायनाया मोजां नंनायनि नङिनि ग्लाब ग्लाब मिनिनाय नंनायनि नङिनि बाथ्राफोरखौ सावरायनाय बेबायदि जायोब्ला बे सासे उपयुक्त माने दौरि आसारि जानो हाया बिनिखायनो बिनि जितु गुनागुन बे गुनागुनखौ बासायनो थाखाय दौरि आरो आसारिया गावनि जितु बिबाननि गुनागुनखौ बासायनो थाखाय गावखौ जोबोद एलार्ट जाना थानाया मोजां एलार्ट जानानै खामानि मावनाया मोजां आरो रायलायनायफ्राव जितु प्रयजनीय बाथ्राखौ सावरायनाया मोजां आरो प्रयजनीय नङिखौ अभार बाथ्राफोरखौ सावरायिया मोजां दा आं बेखिनिखौनो बुंबाय आरो गोबां बाथ्रा बुंनो होननानै सानासै दिउरिफोरनि जितु मावनां हाबा बे मावनां हाबाखौ आं बेखिनिखौनो बुंबाय खुलुमबाय गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथां बोसोनगिरि मुस्रि प्रबेन स्वरगियारि बिथांनिसिम जिहेतु बिथाङा बाथौ धोरोमनि मोनबा फोरबो बेखौ बेयाव माबायदि बाहागो लानांगौ आरो बर'नि जितु आसार खान्थि बेखौ माबायदि आग-भाग लानांगौ बे फालिनायनि बेलायाव माबायदि आग-भाग लानांगौ बिनि बागै आरो दौरिफोरा माबायदि सांग्रां जानांगौ बिनि बागै एसे जोंनि गेजेराव फोरमायना होबाय बिनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावबाय। दायो आङो नैथियाव बिथां हाबादानगिरि एबा आसारि बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिना लागोन। बर' हारिनि नैथि फोरबो आवसिया बे आवसिया सोदोबनि ओंथिया जाबाय सुवा जानाय बेखौ आइ बैसोमुथिजों रुजुनाय जादों बिनि बागै फोरमायना होनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। गिबियावनो गासै बाथौ बिबुंसारि नायगिरि बिथांमोननि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दा आवसिया खेराइ फोरबोखौ जोंनि जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि जि माने जोंनि बे फोरबोआ जाबाय नैथि फोरबो आरो बे फोरबोखौ आसार दाननि जे 11 खालाराव फालिनाय जायो। हायलुं मोदाय एबा बैसोमुथिखौ बिमा माहारिजों रुजुनाय जादों आरो बे बैसोमुथिया सुवा जायो बेखायनो जों आसार दाननि 8 खालारनिफ्राय 10 खालारसिम बिमा बैसोमुथिनि सायाव जेबो माने खामानि दामानि मावनायनिफ्राय जों जानगाराव थानांगौ जायो। जों मानसि माहारिया एबा बे मुलुग संसाराव जिब जुनार दंफां लाइफां बे गुवार बिलात लाथायाव अराय बोराइ बाथौनि दैदेननायाव जों बयबो थांनानै दङ। बिमा बैसोमुथिया जेरै अनसुलि बेबायदिनो सहायसुलिबो। बिमा बैसोमुथिया बे मुलुग संसाराव जिब जुनार बिफां लाइफांफोरखौ जोनोमनिफ्राय थैजासिम आलो गोजोनै माने बजबनानै लायो। बेखायनो अनसुलि बेबायदिनो सहायसुलिबो। बिमा बैसोमुथिया जिब जुनार बिफां लाइफांफोरखौ जोनोमनिफ्राय थैजासिम बामनानै लायो। नाथाय सासे बिमाया गावनि गथ'आ थांनाय लोगो लोगो एबा थैनायनि लोगो लोगो बेखौ माने सेवबाय फोनबाय एबा होननानै एरखे थानो लायो। नाथाय बिमा बैसोमुथिया बेखौ माने बियो बे थैबाय बा सेवबाय फोनबाय होननानै बियो माने खुनु माने मुगैनाय मुजुनाय बिनियावहा गैया। थैनाय लोगो लोगो सेवबाय एबा नाथाय सासे
बिमाया गावनि गथ'खौ थैनाय लोगो लोगोनो सेवबाय फोनबाय होनना एरखे एरखे थायो थामहिनबा आंगो अननायनिफ्राय जानगाराव थायो एबा अननाया गैया जायो। नाथाय बिमा बैसोमुथिया जाबायदि जिब जिबि जोनोम निफ्रायनो थैनायसिम आंगोथि लाखियो। नाथाय सासे बिमाया बे बायदि आंगोथिखौ लाखिनो हाया जायो। बेराफारसेथिं गोदो गोदाय जों सुबुं माहारिया जेब्ला आबादफोरखौ मावनानै जानो रोङामोन बै समाव अदेबानि बै समाव फिथाइ सामथायानो बिनि थाखायनो माने फिथाइ सामथायानो जोंनि माइनावमोन। बिनि थाखायनो आवसिया खेराइ फोरबोखौ जों गोबां फिथाइ सामथाइ होना आफा इसोर नथारानन्द गसाइ बोराइ बाथौखौ जों बावनाय जायो एबा सिबिनाय जायो। आफा बोराइ बाथौआ जों मानसि माहारिखौ मोननै रोखोमाव सोरजिदों, हौवा आरो हिन्जाव। बे जों हौवा आरो हिन्जाव बे जों हौवा माहारि आरो हिन्जाव माहारिया जोंनियाव मोनबा हौवा माहारिफ्रा मोनबा कर्म एबा खामानिजों मावनानै जानांगौ जायो आरो बेनिफ्राय हिन्जाव माहारिफ्रा खनस्नि माने खामानि मावनानै जानो गोनां जायो। बेफोर जाहैबाय मा जोङो बे मुलुग संसाराव थांना थानायाव जों जानांगोन, लोंनांगोन, खिनांगोन, हासुनांगोन आरो उन्दुनांगोन एबा जिरायनांगोन। आरो आइजो माहारिफोरनिया जाबाय मा बिथांमोननिया मोननै कर्म एबा मोननै हाबाफारिया बिथांमोननिया बांसिन एबा बारा। बे जाहैबाय मा बिथांमोना जानांगोन, लोंनांगोन, खिनांगोन, हासुनांगोन, जिरायनांगोन आरो उन्दुनांगोन। आरो बिथांमोना मा दं जि माने दानारि जानाय एबा सुवा जानाय आरो मोनसेया जाहैबाय मा जोनोम होनाय। बिथांमोननि बे कर्मआ गासै 7 जायो। दा बिनि गेजेराव बेखायनो बे मुलुग संसारनिफ्राय सोरबा सुबुं माहारिया हौवा माहारिया जुदि रुंसारि जालाङोब्ला बा थैलाङोब्ला दा बेखौ जोङो हां खुंसेयैनो खनबा दोलिनानैसो बेखौ जों फाफ्लियाव दिखांनानै गोथैसालिसिम जों लांनाय जायो। आरो बेबायदिनो हिन्जाव माहारिब्ला जोङो खनस्नि दोलिनानै औहा खनसेयैनो जों बेखौ बानखांनानै फाफ्लियाव बानखांनानै जोङो माने लांनांगौ जायो गोथैसालियाव। बिनि ओंथियानो जाहैबाय मा थारमाने बै रुंसारि जालांनाय सुबुंफ्रा हिन्जाव माहारियानो जाया मानो एबा हौवा माहारियानो जाया मानो बिथाङा बै मोनबा कर्म एबा मोनबा 7 कर्मनिफ्राय बिथाङा जानगारबाय एबा बिथाङा मुक्ति मोनबाय। थारमाने बिथाङा बे खामानिया गैला आरो बेबायदि बिनि ओंथिया बे जाहैबाय। थिग बेबायदिनो बिमा माहारिखौ जोङो ओरैनो सरासनस्रायै मोनथाम महरावहा मोननो हायो। मोनसे महरा सेथि महरा जाहैबाय मा जों बिमा महरै जों मोननो हायो बिमा माहारिखौ। आरो बेनिफ्राय नैथियाव जाबाय मा हिन्जाव महरै जों मोननो हायो। आरो बेनिफ्राय थामथियाव जायो मा फिसा हिन्जाव एबा फिसाजो महरै जों मोननो हायो। आरो दा बेखायनो जोंनि बे आसार खान्थिनि गेजेरजों बे आवसिया खेराइ फोरबो जे नैथि फोरबोआव जोङो बेखायनो 8, 9 आरो 10 बे सानथामखौ जों अराय माने बन्द माने फालिनो नांगौ जायो। बे आवसिया खेराइ फोरबोआव जों जेबो खामानि दामानि मावनायनिफ्राय जों जानगाराव थानांगौ जायो। आरो बेखौ जोङो थिग बेबायदिनो बिमा बैसोमुथि एबा हायलों मोदाया जोंखौ आवसिया खेराइ फोरबोनि गेजेरजों ओरैबायदि माने फोरोंदों एबा फोरोंलांदों। आरो बे जाहैबाय मा संसाराव मानसिया थांना थानोब्ला अनख' जानांगौ होननानै बुंदों। आरो बिनिफ्राय संसाराव आलो गोजोन थांना थानोब्ला सहायसुला एबा सहायसुलि जानांगौ होननानै बुंदों। आरो बिब्दिनो बोराइ बाथौखौ गोसोआव अराय सम जेब्लाबो जायगा होनो नांगौ होननानै बुंदों। दा बे समाव जोङो आं आरो बारा गोलाव माने फोलावलानो आं सानदों जि जोङो नैबे एसे आवसिया खेराइ फोरबो जे जोंनि गासै फोरबोआथ' जोंनियाव मोनबा बेखौ जों बयबो मिथियो। सेथिया जा बैसागो फोरबोमोन, नैथिया जाबाय नैबे आमथिसुवा फोरबो, थामथिया जाबाय काति फोरबो फैबाय थागोन, बिनि उनाव ओंखाम गोरलै फोरबो, बेनिफ्राय बाथि फोरबो जाहैगोन मा माने दमासि एबा मागो फोरबो। बे मोनबा फोरबोनि गेजेराव
नै दा जोंहा जि फैबाय थादों बा जागायसिगोन बे जाबाय जोंनि नैथि फोरबो आवसिया खेराइ फोरबो। दा बे आवसिया खेराइ फोरबोखौ जों दानिल' नङा गोदो गोदायनिफ्रायनो सिबिबोगासिनो दङ जोंनि बाथौआरिफ्रा आरो बेनिफ्राय दा बेखौ अराय सम जों माने सिबिलांबाय थानांगोन आरो जोङो जायखिजाया बे आसार दाननि 11 खालाराव जोंनि गासै बाथौ धोरोमारि एबा बाथौ सिबियारि रायजोआ जोंनि जि गोथार थानसालिफ्राव गावबागाव न'खरनि थानसालिफ्राव जों अराय आलो गोजोनै जोङो सिबिनांगोन आरो बावलांबाय थानांगोन। होमब्ला जों आरो बिनि गेजेरजों जोंनि खौसेथि अनलाय निमाहा खौसे सैथो आरो गोथार बे गासैबो जोंनि गेजेराव थागोन गोथार। दा बे समाव आङो आरो बारा गोलाव फोलावनानै सानदों जे बुंफिननायखौ एबा सोंनाय फिननाय होनायखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ बयनिसिम खुलुमनाय साबायखर थाबाय बिथां आसारि एबा हाबा दानगिरि बिथांनिसिम। बिथाङा बर' हारिनि नैथि फोरबो आवसिया फोरबोनि बागै एसेबाबो जोंनि गेजेराव खेंफोरथि होबाय। दा जोङो बर' हारिनि जिथु फोरबोफोर बा फोरबोनि सोमोन्दै बा जोंनि आसार खान्थि बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो गोबां बाथ्रा जोङो सावरायनो हाया। बेखायनो जिखिनि जोंनि आलासिफोरा गेदेमा आलासिफोरा जोंनि गेजेराव फोरमायना होबाय बिनि थाखाय आं साबायखर बावदों। आरो दा जोंनि गेजेराव दंबावो बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्रा जों मिथिना लागोन। बिथाङानो जाबाय जोंनि नोलोबारि बि आब्दुलार बाथौ गौथुमनि फोसावगिरि। बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन जे फोरबोनि समाव बाथौ थानसालिजों लोगोसे न'खरफोरखौ साखोन सिखोन लाखिनो नांगौ। बिनि बागै नोलोबारि बि आब्दुलार बाथौ गौथुमनि फोसावगिरि मुस्रि मालसिं बसुमतारीखौ बिनि बागै फोरमायनो थाखाय आं खावलायदों। रायजो राजा नोंथांमोन, जोङो अखल बाथौ थानसालिखौल' फुजा खालामबा जाया बा बाथौखौ सिबिबाय थाबाल' जाया आरो न'नि थानसालिखौ सिबिबाय थाबाबो जाया। नाथाय मोनसे हाबा दं, बे हाबाखौ बयबो मावनांगौ। मानो होननानै बुङोबा गोथार साब सिखोन खालामबासो इसोराबो अर्थात आफा बाथौ बोराइयाबो बेखौ मोजां मोनो बा हामग्लायनाय मोनो। बेनो जाबाय थानसालिखौ साब सिखोन खालामनांगौ, परिस्कार खालामनांगौ आरो बिनिफ्राय सिबिनांगौ मोजाङै मोजां। आरो बिनिफ्राय जोंनि न'खरनि थानसालिफोरखौबो जों साब सिखोन खालामनानै आफा बाथौ बोराइ थानो थाखाय परिस्कार परिचन्नताया बिराद दरखार। बेनिखायनो आं बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ बुंनाय जायोदि जोङो बे माबाया गोदो गैयाबाबो दा आबै आबौनि दिनाव गैयाबाबो जोंनि दा गोदान फोसाबनाय मुगायाव जोङो बेखिनिखौ जों मानिनांगौ। मानो होनबा गोथारा आरो सैथो होननाया बहाय थायो। बेखायनो आं बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। साबायखर थाबाय जे बाथौ थानसालिजों लोगोसे न'खरनि बाथौ थानसालि न'खरफोरखौ साखोन सिखोन लाखिनांगौ बिनि बागै एसेबाबो बुंबाय बा खावलायबाय। दा बिनि थाखाय आङो बिथां फोसावगिरिनिसिम साबायखर थाबाय। दा दिनैनि समाव जोङो बर' हारिनि नैथि फोरबो बे आवसिया फोरबोखौ लानानै जोङो सावरायबाय। दा बे सावरायनाय हाबाफारियाव हांख्रायनाय बायदि सफैनो हानाय आलासि बिथांमोनखौबो फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो साबायखर बावबाय। आरो दिनैनि सावरायनाय बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।